बड'लेण्ड मार्टिया सेमेट्रिया बिबार बारि जाजोब्बाय नै बयबो फैनानै फटक लाफैनो हासिगोन बेयावहाय फेसबुकाव गोदान पस्ट होदो बिबार बारिनि ओमफ्राय जोंबोथ' फैगासिनो थायो फैनानै लाफैगासिनो थायो सामफ्रामबो पस्ट होबाय थायो स्टेटास होबाय थायो जोङो नोंथांमोनहा फैनानै लाफैदो हनै बयबो बेरायगासिनो हनै सेंग्रा सिख्ला बै सोरनिफ्राय दा बेरायगासिनो बांद्रायबो भिडिअ लाबाय थाजाया जोंहाबो ना फटक लानांगौ ना टाइम नांगौ ना भिडिअ लानोबो ओंखायनो फटक लाग्रोसो जोङो जाथ'बाय दिनै बिबार बारि समायना मा गाबनि बिबार नायनो bibaran ay baras wow nih pasti pada nggak mana sih न'आवहाय जि समायना सिख्लाफोर थायो देखायगासिनो आंखौ संना दोनदों एसे मोजां दाउ बेदर लालायलायदो अनला नै अनला ओंख्रि जागोन मा ओंख्रि नायनो आं र' मा सबिसं अनला ओमफ्राय मा होनोमोनलाय अनला दाउ बयलार आलु ओमफ्राय मटर ओमफ्राय गाजर सबिसंजों आलु टमेट' होआखै Wait up. Nah, siapa? Sana ini sana. Cuma, ambil kursi. Tes kita jalan. Aku videographer banget. Kurang sana. Ma badi zare. Oh. Nggak kasih pulang ini. Kasih mana sungguh? Sungguh yang jangan deh kan? Karena. Gue tuh. Lúc khi tao mới làm một hồi lúc khi mày này hành chặt hơn cậu sau này hay nó lúc khi này sau này nó là ăn gì cũng gì cũng kia mấy rồi cho phải đặt bye bye